जा फैलायबाय दिनै आग्रिमाव खामानि मावनो एन्ट्रि खालामनांगौनो एन्ट्रिखौ खालामग्रोदो मोनसे नियम थायो नङा D block गावनि रुमखौ देखायहरदों नै आदाया आदानियाव खामानि मावफैदों जों खुन्था ओइ जोंहा बे आदानाव खामानि मावफैदों ओइलाय बैयावनो सारिथायाव बेखौ खोबनांगौनो नायलाय हनै गानदराबो जाखादों नै गानलय दोननांगौ नोंखौ नै मालखौ बेसे गोजौ थिखांनांगौ सानै दिरुं हमग्रा बैयाव खानानै फैजोब्बाय आं जगारखौ फैजोब्बाय बेयाव बेलेन्स लाखिनांगौ नालाय बै रंफोराव वालाव नांबा बोरैबा जागोन नालाय दोलागोन बेखौनो लागायदों जों जोब्बाय